हेलो एवरीवन दिनैनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थानाय बे लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोराव नायनानै एसेबाबो हमनो हाखादों दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों अमा राजा एबा दशरथ बर'नि डाइरेक्टेड होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर बे बर' सावथुननि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों संदान। ओमफ्राय लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनावनो गाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों दिनेश, अनसुमै, प्रिया, मेब्ला सिखारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे संदान आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामदों लोगोफोर। आरो बे बर' सावथुननि स्क्रिप्टखौ लिरदों सोमदोन बिथांजों लोगोसे अमा राजा बिथांमोनानो। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 4 सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन आरो नोंथांमोना गोबाङानो बे बर' सावथुनखौ एपिसड 4 सिम नायखाबायमोन। आरो लोगोफोर नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुनखौ नायनानै गोबाङानो अनसायदों आरो गोबां रायजो राजाफोरनि बे संदान आबुं बर' सावथुना गोबां अनसायनाय मोन्दों आरो बे बर' सावथुना जोबोद मोजां जाखादों लोगोफोर। लोगोफोर आरो नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 6-5 खौ दायो नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाबाय थादोंमोन नङा होमबा लोगोफोर। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 5 खौ फाइनालि रिलिज खालामनानै होमारबाय लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि गेजेरजों नायहैनो हासिगोन। आरो सोर सोर नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 5 खौबो नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि दायो एपिसड 6 खौ नायनो थाखाय जोबोरैनो दानिफ्रायनो एक्साइटेड जाबाय नामा? जुदि नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 6 खौ दानिफ्रायनो नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाबायब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरखादो लोगोफोर। आरो बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 6 खौबो थाबैनो नोंथांमोना नुनो मोनगोन दि लोगोफोर। जुदि नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होनो हागौ लोगोफोर। जुदि नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेडब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो, बेनि पार्ट 6 खौ थाबैनो बिथांमोना रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। नोंथांमोना नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोसे नै दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामना होयोब्लानो जाबाय। आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान बर' सावथुनफोरनि आरो मिउजिक भिडिअफोरनि शर्ट मुभिफोरनि आपडेटखौ आंनि बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।